खुलुमबाय बड'लेण्ड बालदिगाथाम नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै हादोर गेजेरारि योगा सान एबा योग सान। दुलाराय हादोराव दिनै हादोर गेजेरारि योगा सानखौ योग खालामनानै फालिदों। हादोरजों लोगोसे बिटिसिनि क'क्राझाराव थानाय बिटिसिनि नेहाथारि मावख'नि लांगोना मोखाङावबो फुंनि समाव योग आसन खालामनानै हादोर गेजेरारि योगा सानखौ फालियो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बे योग खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाना योग आसन खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 2015 मायथाइनिफ्राय 21 जुन खालाराव हादोर गेजेरारि योग सानखौ दुलाराय मुलुगाव फालिबोबाय थादों। मख'नो गोनांदि योग खालामनाया देहा सोलेर आरो गोसोनि दावगानायाव जौगानायाव मदद खालामो आरो सोलेर गोसोखौ थि लाखिनायाव योग खालामनाया मोजां। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ योगासन खालामनाय, लोगोसे बिटिसि नेहाथारि मावख'नि मावख'ग्रा आरो कर्मचारिफोरखौबो बे योग हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों।